खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन डॉ हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि गिबि मन्त्रि महरै दिनै समायखिराखौ लागोन डॉ हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे रामेश्वर तेली अतुल बरा चरण बर आरो अजन्ता नेउग बिथांमोनहा मन्त्रि महरै समायखिराखौ लागोन एमएलए रन्जित दास बिथाङा आसाम विधानसभानि बुंथिगिरि महरै समायखिराखौ लागोन गुवाहाटीनि खानापारायाव थानाय भेटेनारि कलेजनि फोथाराव दिनै फुंनि 11 रिंगासो समाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांनि नुजाथिनायाव बिथांमोना समायखिराखौ लागोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीनि अनगायैबो मिरुनिफ्राय माखासे मन्थ्रिफ्रा मैयानि सानावनो आसामाव सफैखाबाय जेरै मन्थ्रि राजनाथ सिंह सर्बानन्द सनवाल शिवराज सिंह चौहान लालन सिंह ज्योतिरादित्य सिंधिया आरो चिराग पासवान बिथांमोनहा दिनैनि सानाव बाहागो लागोन बेनि अनगायैबो मोननै रायजोनि आरो इउनियन टेरिटरिनि गिबि मन्थ्रिफ्रा बाहागो लाफैगोन बेनि मादाव दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्ता बिथाङाबो बाहागो लागोन लोगोसेनो गवा राजस्थान बिहार छत्तीसगढ़ उत्तराखण्ड महाराष्ट्र ओडिशा मध्य प्रदेश आरो गुबुन गासै मोननै रायजो आरो इउनियन टेरिटरिनि 2 सीएम बिथांमोनहा दिनैनि सानाव आसामाव बाहागो लाफैगोन बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बिजाबा नांगौ बायदि समाव सौफैयैखौ लानानै आरो बिजाब सौफैयैनि थाखाय फरायसाफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जानायखौ लानानै फरायसाफ्रा अजद होनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो सरकारखौ नारसिनदोंमोन सरकारा जाहाथे बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बिजाबखौ समय मथे दैथायहरो बेनि थाखाय सरकारनिसिम खावलायदोंमोन बेखौ लानानै सरकारनिफ्राय रनज पेगु बिथांनि खेंफोरथि हिस्ट्री आरो जिअग्राफी बिजाबखौ एंगारनानै गुबुन गासैबो बिजाबखौ दैथायहरनाय जाबाय होननानै फोरमायथियो आरो हिस्ट्री आरो जिअग्राफीखौ फोरोंथाय होनाया जुन दाननिफ्रायसो जागायजेनगोन बेनिखायनो जुन दानाव दैथायहरगोन होननानै फोरमायथियो 1 बोसोरसिम जाहाथे सना बायथ'आ बेनि थाखाय खावलायदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बेजों लोगोसे पेट्रल आरो डिजेल बाहायनायखौबो खम खालामनो थाखाय खावलायदों सोनाब एसियायाव दावहा जानायनि गोहोमा भारतआवबो गोग्लैदों जायनि थाखाय जोंनि हादराव गेस सिलिन्डारनि आंखाल जानायजों लोगोसे सना रुपा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनाबो बांनायखौ नुनो मोनदों बेखौ लानानै प्राइम मिनिस्टार मोदीआ रायजो राजाफोरनिसिम खावलायदों पेट्रल आरो डिजेलखौ बाहायनायखौ खम खालामनो थाखाय खावलायदों न'निफ्राय खामानि मावनाय अनलाइन कनफारेन्स भार्चुएल मिटिं बेफोरखौ जाहाथे बांसिन गोसो होयो बेनि थाखायबो खावलायो बेनि अनगायैबो गुबुन हादराव रां गारहैनायखौ बासायनो थाखायबो खावलायो मिडल क्लास फेमिलिफोरा गुबुन हादराव हाबा खुंहैनाय गुबुन हादराव दावबायहैनाया बांदों बेनिखायनो जाहाथे 1 बोसोरसिम गुबुन हादराव थांनायनिफ्राय गोजानाव थायो बेनि थाखायबो प्राइम मिनिस्टार मोदी बिथाङा रायजो राजाखौ खावलायो सना बायनायनि सायावबो बुंथियो दि सिगांनि समाव हादरा खैफोदाव गोग्लैयोबा रायजो राजाया सना दान होयोमोन नाथाय रायजो राजाया दा सना दान होनांगौनि गोनांथि गैया खालि 1 बोसोरसिम सना बायनायनिफ्राय गोजानाव थाब्लानो जागोन नखराव हाबा खेराइ दंब्लाबो जाहाथे 1 बोसोरसिम गोदानै जाहाथे सना बाया बेनि थाखाय खावलायो मोदी बिथाङा ओजोंहाय गासैबो रायजोनि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा पेट्रल आरो डिजेल बा गेस बायदिखौ लानानै हादराव आंखाल फोरमायथिनायखौ लानानै बेरेखा दोलोनिफ्राय गाग्लोबनाय बेरेखा दोलोनिफ्राय बुंथियोदि बिसायख'थिनि समाव हादराव गेसनि बा थावनि आंखाल गैया होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन नाथाय बिसायख'थि बायनाय लोगो लोगो बेफोरनि आंखाल दिन्थिनानै बेसेन बांहोदों सरकारा बेनि अनगायैबो बिसायख'थिनि समाव सरकारा गोबां गेदेर रेलि लादों लाख सुबुंफोरखौ बासाव दैखांनानै लानानै फैदों जेराव गोबां थाव बाहायनाय जादों होननानै बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय गुबुन रायजोनिफ्राय एनडिएनि दैदेनगिरिफ्रा हेलिकप्टारजों फैनानै फोसावदिं मेल खुंफैदों जेराव गोबां थाव खरसा जादों बिथांमोनहा रायजो राजाखौल' थाव बाहायनायखौ खम खालामनो थाखाय खावलायबा जानाय नङा होननानै गोख्रोङै सोरखारनिसिम गाग्लोबो बेरेखा दोलोनिफ्राय बिटिसिनि सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि गोदानै सायख'जानाय 11 सोद्रोमाफोरा मैयानि सानाव समायखिराखौ लाबाय बिटिसि सेक्रेटारियेट कनफारेन्स हलाव समायखिराखौ लादों बिथांमोनहा बिटिसिनि एडिशनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि प्रानजित औवारी बिथाङा समायखिराखौ लाहोदों गोदानै थिसनजानाय 11 सोद्रोमाफोरा बिटिसिआव सिएसबिनि गेजेरजों साख्रि थिसननायाव गोनांथार फावखौ लागोन 14 बोसोर बैसोनि थाखो 9आव फरायनाय सासे फरायसुलिखौ रैखा खालामनो हादों तामुलपुर पुलिसा थांनाय 8 मेनिफ्रायनो गोमानानै दंमोन फरायसुलिया नगावनि शाहजाहान आलिया लांखादोंमोन
8 थाखोआव फरायनाय 14 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ गोबां सिगि सिग' खालामनानै आरो बायदि बायदि लब दिन्थिनानै लांखादोंमोन होननानै फोरमायथिदों। उनाव नाग्रिजुलिया पुलिस आरो तामुलपुर पुलिस जथाय अपारेशन खालामनानै नगावनि शाहजाहान आलीनिफ्राय रैखा खालामनो हाबाय थाखो 9आव फरायनाय फरायसुलिखौ। सोनाब बंगनि गोदान गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानाय शुभेन्दु अधिकारी बिथांनि पिए चन्द्रनाथ राथखौ गावथारग्रा दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय। वेस्ट बेंगल पुलिस, बिहार पुलिस आरो इउपि पुलिस जथाय अपारेशन खालामनानै 3 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय। बे समाव 3नि मुङा बिशाल श्रीवास्तव, राज सिंह आरो मायांक मिश्रा। 3खौबो इउपि आरो बिहारनिफ्राय एरेस्ट खालामनो हानाय जादों होननानै फोरमायथिदों। कलकातानि खाथियाव थानाय बेली टल गेटआव इउपिआइ पेमेन्ट होदोंमोन दुथांफोरा बेनि गेजेरजोंनो हमनो हादों। बे रां ट्रेन्जेक्सन जानाय बा रां होनायनि गेजेरजों मबाइल नाम्बारखौ मोननो हादों। बेनि उनावनो दुथांफोरखौ संहैनो हादों। फोरमायथिनो गोनांदि सोनाब बंगआव बिसायख'थिनि समाव गोबां हिंसायारि जाथाय जादोंमोन। बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपिआ देरहानायनि लामायाव फैनानै जेब्ला सोरखार दानायसिम सौफैबायमोन, बे समाव चन्द्रनाथ राथआ मोनानि 10 रिंगासोआव गावनि स्कर्पिय' गारिजों न' फारसे फैबाय थानाय समावनो नर्थ 24 पारगनास जिल्लानि सिङाव थानाय मध्यमग्राम ओनसोलाव गावथारदोंमोन बिथांखौ। नंखाय नाम्बार प्लेट थानाय गंसे साखा खबब्रै गारिया चन्द्रनाथ राथनि गारिखौ बेंथेफैदोंमोन। बेनि उनाव लोगो लोगो मटर साइकेलजों फैनाय 2 दुथाङा खाथिनिफ्रायनो बिथांखौ गुलिजों गावदोंमोन। जाय जाथाया गासैबो सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन आरो दुथांफ्रा बेबायदि जाथाय खालामखांनायनि उनाव साखा खबब्रै गारिखौ गारनानै गुबुन गारिजों खारलांदोंमोन। बे गारिनि गेजेरजोंबो आरो इउपिआइ ट्रेन्जेक्सननि गेजेरजोंबो दुथांफोरखौ दा इउपि आरो बिहारनिफ्राय हमनो हाबाय। सिआइटि क'क्राझारआ गुबुन गुबुन प्रग्रामाव इन्ट्रेन्स आनजादनि थाखाय गोसो गोनां फरायसाफोरखौ हांख्रायहरदों। एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसननो थाखाय सिआइटि क'क्राझारआ हांख्रायहरदों। गुबुन गुबुन प्रग्रामफोरा जाहैबाय जेरै डिप्ल'मा इन सिइ अदेबानि सिभिल इन्जिनियारिं, CSE कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, लोगोसे FPT फुड प्रसेसिंग टेक्न'लजि, डिप्ल'मा इन CAI कन्ट्रल एन्ड इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, AMT एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि। बेनि अनगायैबो बिटेक बेचलर अफ टेक्न'लजियावबो CE सिभिल इन्जिनियारिं, CSE, ECE, FET आरो IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं बेफोर प्रग्रामनि थाखाय लोगोसेनो बेचलर अफ डिजाइन MCD माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन बेफोर प्रग्रामजों लोगोसे एमटेक इन WRH अदेबानि वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं, CSE, FET आरो GET अदेबानि ग्रीन एनार्जी टेक्न'लजि, MDes इन MCD अदेबानि माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, PhD इन CE, CSE, ECE, FET, IE अदेबानि इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, ME मेकानिकेल इन्जिनियारिं, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमिस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेयाव PhD खालामनो हागोन। इलिजिबिलिटिफोरा जाहैबाय डिप्ल'मायाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय क्लास 10 पास जानाय जानो नांगोन, नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाबा होनाय जानो नांगोन, नङाबा ITI पास जानाय जानो नांगोन। बिटेक गाव डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन, नङाब्ला आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि थानो नांगोन आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि फ्रम सिआइटि क'क्राझार। बिदेशनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 9 उथ्रिसारनाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय डिप्ल'मा इन AMT फ्रम सिआइटि क'क्राझार। एमटेकनि थाखाय BE नङाबा बिटेक इन रिलेभेन्ट डिसिप्लिन। MDesनि थाखाय 10+2+3 with 1 year प्रोफेशनेल एक्सपिरियेन्स इन नङाब्ला 4 बोसोर BDes नङाबा BFA नङाबा ग्रेजुएशन इन रिलेभेन्ट डिसिप्लिन। PhD नि थाखाय मास्टार्स डिग्री इन रिलेभेन्ट डिसिप्लिन। एकाडेमिक इयार 2026-27 नि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनाया 9 मार्चनिफ्राय जागायजेनगोन आरो 22 मेआव जोबथा जागोन। एन्ट्रेन्स एग्जामा डिप्ल'मा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएटनिया 7 जुनाव जागोन आरो PhD निया 14 जुनाव जागोन। रिजाल्टआ डिप्ल'मा आन्डार ग्रेजुएट पोस्ट ग्रेजुएटनिया 24 जुनाव फोसावगोन। PhD नि थाखाय उनाव आलदायै नटिस फोसावनाय जागोन।
नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला क'क्राझार CITनि एडमिशन सेलाव खौरां लानो हागोन फन नाम्बारा जाहैबाय 9365031406 बे कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावबो होगोन लोगोसे इमेलनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा खौरां लानो हागोन बेफोर गासै डिटेल्सखौ स्क्रिनाव होनाय जाबाय नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन